ना गुरि गुरि जाहैनांगोन एमाव देनानै फाननांगोन ना गुरि गुरि जाहैनांगोन जौ सावनानै फाननांगोन ना गुरि गुरि जाहैनांगोन एमाव देनानै फाननांगोन ना गुरि गुरि जाहैनांगोन जौ सावनानै फाननांगोन सो हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ बड' फेमिलि 25K भिउस यूट्यूब चेनेलाव फिन आरोबाव खनसे बरायहरनाय जाबाय। सो लोगोफोर दिनैनि भिडिअ मानि सायाव जानो हागौ नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नुनानै बुजिखाबाय जानांगौ। सो लोगोफोर दिनैनि भिडिअआ जाहैबाय निउ इयारनि गोदान आपकामिं मिउजिक भिडिअनि बागै जानोसैलाय आरोना लोगोफोर। बे मिउजिक भिडिअ एबा मेथाइनि मुङानो जाहैबाय ना गुरै गुरै जाहोनांगोन जौ सङै सङै जाहोनांगोन दै लोगोफोर। जोंहा बे मेथाइखौ रोजाबदों जेसि नार्जारी बिथाङा दै लोगोफोर। नोंथांमोनाथ' बयबो मोनथिजोबखायो जेसि नार्जारी बिथांखौ। जेसि नार्जारी बिथाङा सासे बर'नि गेजेराव मुंदांखा सासे मेथाइ रोजाबगिरि दै लोगोफोर आरो बिथाङा मेथाइ रोजाबनायजों लोगोसे मिउजिक भिडिअआवबो फावखुंगुर महर लायो दै लोगोफोर। बुंनो थाङोब्ला बिथाङा सासे मेथाइ रोजाबगिरिजों फावखुंगुर एक्टरबो दै लोगोफोर। स' लोगोफोर आं नोंथांमोननो बे मिउजिक भिडिअनि ससे क्लिप होना होनि नोंथांमोना नायलांदो। ना गुरि गुरि जाहैनांगोन एमाव देनानै फाननांगोन ना गुरि गुरि जाहैनांगोन जौ सावनानै फाननांगोन स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनोमोन। नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै बड' फेमिलि 25K भिउस यूट्यूब चेनेलखौ साबस्क्राइब लाइक शेयार एन्ड कमेन्ट खालामलांनो दाबावसै। एसेनोसै गोजोन्थों।